खुलुमबाय लोगोफोर, जोंना दिनैनि सेथि कुइसनाव दङ भारतनि मा जायगायाव आधार कार्ड बानायनाय जाया? बेनि फिननाया जागोन काश्मीर। नैथि कुइसनाव दङ जोंना मा जुनारनि गङा सनानिफ्रायबो बेसेन गोसासिन? बेनि फिननाया जागोन गान्दा। थैखांनायनि उनाव मानसिनि मेलेमा बेसेबां गोबाव सम गोथाङै थायो? बेनि फिननाया जागोन 10 मिनिट। मा ग्रहआव हिरानि अखा हायो? बेनि फिननाया जागोन जुपिटार। जोनोम जाजेननाय उन्दैसा गथ'आ बेसेबां समनिफ्राय मिनिनाय सोलोङो? बेनि फिननाया जागोन 1 दाननि उनाव। सिंहनि खुगायाव थाइबेसे हाथाइ थायो? बेनि फिननाया जागोन 26 हाथाइ। बुहुमखौ मा गाबनि ग्रह बुंनाय जायो? बेनि फिननाया जागोन निला। सनानि मन्दिरा भारतनि मा जायगायाव दं? बेनि फिननाया जागोन अमृतसर। बम बानायनो थाखाय मा फिथाइनि गोनांथि जायो? बेनि फिननाया जागोन मुदुफुल। मा हादराव मानसिनिफ्राय बांसिन बोरमासो थायो? बेनि फिननाया जागोन निउजिलेन्ड। लोगोफोर, जों 10था कुइसन क्रस खालामबाय। अन्नानै मटिभेसननि थाखाय भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै लादो। दानिया जोंना 10 सोंथियाव दङ मानसिनि मेलेमा बेसेबां बैसोनिफ्राय खमजोर जानो हमो? बेनि फिननाया जागोन 60 बोसोरनिफ्राय। भारतनि माबे जायगानि मानसिया थालिर बिलाइयाव ओंखाम जायो? बेनि फिननाया जागोन केरेला। मा हादरनि हिनजावफोरा बोसोरावसो खेबसे दुगैयो? बेनि फिननाया जागोन आफ्रिका। बयनिबो सिगां साहानि आबादखौ मा हादराव खालामजेनामोन? बेनि फिननाया जागोन चीन हादोराव। मुदुफुलजों मा जाफायोब्ला मानसिया थैनोबो हागौ? बेनि फिननाया जागोन लेबु। महात्मा गान्धीनि बिसिनि मुङा मामोन? बेनि फिननाया जागोन कस्तुरबा गान्धी। दाउआ सिगां फैया ना दाउदैया सिगां? बेनि फिननाया जागोन बैगानिकनि बुंनाय बादिब्ला दाउआ सिगां, बेनि उनावसो दाउदै। मबाइल फनखौ सोर दिहुनामोन? बेनि फिननाया जागोन मार्टिन कुपार। मबाइल फनखौ भारतआव माब्ला लाबोआमोन? बेनि फिननाया जागोन 22 आगस्त 1994। जोबथारनायाव दङ जोंना मा हादरनि हिनजावखौ हाबा खालामोब्ला सरकारि साख्रि मोनो? बेनि फिननाया जागोन आइसलेण्ड। हाय लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। गोजोन्थों।